भिडिअ लानांगौ र' खोथिया फुनाय माइ गायनाय साहा लोंनायखौ भिडिअ लानां रायजोफोरखौ नैबे फुंजा भिडिअ लादों दै रायजोफोर भिडिअ लानाय जाबाय दै भिडिअ लानाय जाबाय भिडिअ लानाय जाबाय नै मालाय फिसा बिदा फंबाय सानैजों माने अबे जोंदाव जाखो अबेनि माबा फैखो इउटुबार नै फाथै राननानै जादों माबा बिबै फिसौहाय फिसा सानैजों मालायसो बिलोगो सानैजों इउटुबार थानायखाय इउटुबारानो नै बे सेक्रेटारिनि मा होनो बिहामजो आयौ नैबेलाय सोर बिलाय थाखुमालायबावो मनिका मोसाहारि नैबे जाहा हायथाहाय बाहाय नै जोंहा रेमाया हा माइ गायदों खोथिया फुदों रायजोफ्रा जोगोथार ट्रेक्टर गंथाम नै ट्रेक्टर गंथाम ट्रेक्टर फिसा गंनै ट्रेक्टर गिदिर गंसे ओइ नै ट्रेक्टरा गाखोना दं माथाम साथाम थांला जाबाय मेरला